아 바드마사 थैनाय थैखौलाय आंनो बकरिफोर रुमायाव नाय आइ नैबो समाय तांगो बो साइकेलांनिफ्राय आंनो केहाया बिनि तकु बुखुना सत जाति बंसनो साइकेलांगो जाव मै नों साइकेलाय नैयाखैथ' साया नोंखैथ' आव सागोबो आं बिनि बुखौ साय थाना ताइरिखायला बिनि बुखौ बाइकखौसै थाना आं थैनाय आं बाद्रमासा थैनाय थैखौलाय आंनो बकरिफोर रुमायाव नाय आइ नैबो समाय तांगो आं थैखौलाय दिनै वहाय हाफं बुरुकायावनो आइ सालांगो आकलाय आरो तमाका जखन बद थैखा बिनि बाइकखौ जाते आदिउहा समायदुंहा जाते हासादुंहा मिसादुंहा बिनि जाते कल्पना देखाय दंहा बुताय सागो आके बद थेमनि यावगो ताबो बद मांकमाका ता बकरि बितो रुमायाखौ दिनै जरा खुनानै हिंगे चेष्टा खेतुंलायगो दिनै सुब्लासर मंत्री फैनाय बरबो डक्टर मिनिस्टार फैनाय आकलाय दिनै सब फैनाय सामियाखौ दिनैबो बरो 100-150 हाजार थैया 1000-2000 बरुंनाय दिनै जरागा फैनाय आकलाय बोसे थैका जोंखै मावनाय पारा मुसिनि बरो जखन बो थेमनि परे देरगा खौ तांनायबो तांमालिया माइ रानाबो रामालिया जुराव जानायबो जामालिया दिनै वा तानाय दङ बतान तानाय दङ दिनै मैया तानाय दङ आकलाय कि खौ खैनाय ब्रो माइ रानाय दङ खौ तांफैयाखौ माइ खौ तांनाय दंखौ खौबो तांनाय मालिया माइबो रालाय मालिया वाबो ताइन चाले मालिया मैयाबो ताइन चाले मालिया सुदु बिनि बागै गुलफा हेगे सुङा हेगे रा समस्या दंखा ताबो पारा मुसिनि बरो ताबो के रुंदु माइ कुरि दंखा दामिला दुरावमिया सुदु दामिला तमान जामिला माने माना बकरि को हाजर माना आके केहा काइने पारान बरो बकरि खादेंखलाय याक्सियारा बरो फाय खादेंखलाय ए पारा बरो काइसा बकरि अब बरुस्ताव करबना उनाय अते जों पारास्थ बिरावसरस्थ मानाव दंगो जों डेली जों मुङै 10 जन 12 जन जों पारान बरो जे खेबा इरे जों बिथिखै दंगो आसौ दंलायो अते तांनाय मालिया तेले मालिया नोंनि सामो हमो सुदु फानजलाय दंगो दानि बागै दा बिरमनि बागै फानजलाय दंगो आरो नों हम सामो तामालिया के ताव रुंदु माइरु खुरिफैतो दंगो